बेवहाय जोङो दाख्लैनिफ्रायनो खोनादों माने बहुद माने बेले बेजे जादों दानि माने बिटिसि गभर्नमेन्टआ माने ओरैबायदि खिलिमिलि बिथांमोना खालामगासिनो दङ दा जों बेखौ स्टुडेन्ट इउनियन हिसाबैहाय जों बिथांमोनखौ जोङो खावलायनो नागिरो बेबायदि एडुकेशन अर्थात बेबायदि इनस्टिट्युटखौ बिथांमोना राजनितिक हिसाबै बिथांमोना नायनो नाङा मानो होनोब्ला बियो जों बेयावहायनो जोङो माने गोथार सोलोंथाइखौ जोंनि जिउ जागायजेननाय हरथात जोंनि लाइफखौ जोङो बे इनस्टिट्युटआवनो जोङो फरायनानै जोङो लाइफखौ जोङो दानो हागोन बेनिखायनो बिथांमोना बेबायदि पलिटिक्सखौ खालामनो नाङा पलिटिक्सआ जादों जाहैबाय 2014आवहाय बिपिएफ सरकारनि हरथात खाम्फा बरगयारि सार आरो सार जेम्स बसुमतारी सार बिथांमोना बेयावहाय इन'ग्रेट खालामदों जोंनो मेगनजों नुदों दा बिथांमोना बेखौ मिसलेड खालामनानै दा माने दानि बिटिसिनि गभर्नमेन्ट इउपिपिएल सरकारा दा बे बाउन्डारि वाल बाउन्डारिनि नामाव बिथांमोना दा पलिटिक्स खालामदों दा जोङो खोनादों बिथांमोना बाउन्डारि माने नैबे ITI आमगुरि बाजार कलेजाव बिथांमोना बाउन्डारि लाबोदों जोङो स्टुडेन्ट हिसाबै मस्ट वेलकाम माने जोङो मस्ट वेलकाम दा बिथांमोना पावाराव दङ हिसाबै बिथांमोनानो मावनांगोन आरो जोङो मोनसे फुल फ्लेजेड जोङो बे ITI कलेजखौ जोङो बयबो माने लोगो लालायनानै जोङो मोनसे फुल फ्लेजेड जोङो MS खौ जोङो दिन्थिनांगोन दा घटनाया जादों जाहैबाय दा बाउन्डारि लाबोनाय बिथांमोना पलिटिक्स खालामनानै दा बै 2014 मायथाइयावहाय जिनाखि प्लेटनाखौहाय बेयावहाय होदों दा बि प्लेटनाखौ बिथांमोना माने बख'नानै दा बहायबा दोनहैनानै दा गोदानैहाय बेयावहाय जोङो दा नुनो मोनदों जाहैबाय बिथांमोना बेयावहाय 31 तारिख डिसेम्बर 2021आव बिथांमोना दा गोदान मोनसे माने प्लेट लागायदों दा जोङो बेयावहाय जोङो नुदों दानि माने 16 नं कनस्टिटिउसननि माने MLA बिथांनि जयन्त बसुमतारीनि नामखौ जोङो दा बेयावहाय नुदों आरोखि दा बेबायदि पलिटिक्स खालामनो नाङा जायहा फाउन्डार जोङो बिथांमोनखौबो जोङो मान होनांगोन जोङो निस्सय जोङो गावजों गाव जोङो मानखौ जोङो होलायनांगोन जोङो अब्लासो जोङो समाजावहाय जोङो मोजां खामानिखौ जोङो मावनो हागोन अर्थात जोंनि बे फिसा बिटिसिआ अब्लासो जोंहा माने मोनसे मोजां बेबायदिनो जेरावबो जोंहा बेबायदिनो माने मोनथिजागोन बेबायदि पलिटिक्सखौ माने खालामनो नाङा जे जोङो स्टुडेन्ट इउनियन हिसाबैहाय जोङो बिथांमोनखौ बेखौनो गुरैयै जोङो आर'ज खालामो आरो एसेनोसै पाब्लिकफोरा माने बयबो नुदों नोंथांमोनाबो सोंनो हागोन आमगुरि एरिया हिसाबैहाय बे समावहाय माने जों पार्टी हिसाबै जों बिथांमोनखौ जों जेबो बुंनो हाया जों माने जों स्टुडेन्ट हिसाबैहाय जों बुंगोन माने जायहा फाउन्डारमोन बिथांमोननि नामा थानांगौ हरथात बिथांमोना जुदि वाल बाउन्डारि लाबोबायब्ला बिथांमोनाबो साइडजों मोनसे फिसा बेबायदिनो प्लेटखौ बिथांमोना बानायनो हागौमोन दा बिथांमोना बे फाउन्डारखौ दा लेट खालामनानै दा गावसिनि नामखौ बेबायदि होनाया माने मोजां जायाखै होननानै जों स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बेखौनो जों बिथांमोनखौ जों बुंहरो आरो बिदि जानो नाङा